गिबियाव बास एग्रिस गाहाम बायदों आरो नंगौ फास्टर बिथां गाहाम बायदों मानोना फास्टर बिथाङा गोबाव समनिफ्राय हांख्रायबाय थादोंमोन नाथाय आं नोंथांमोनजों लोगो लाफैनो हायाखै सफैनो हायाखै बै बारावबो फैनो जेब्ला रेडि जादों बे समाव जोंनि मानगोनां सेक्रेटारिया बुंबाय नोङो दा थांथ'सै जोंनो साथाम थांखागोन नोङो क'क्राझाराव थांदो होननानै क'क्राझाराव थांबाय आरो नेक्स्टआव फैनो साजिलायबाय अखा जुब जुब हाना होलायबाय जोंनि फुराना चेयारमेन फास्टर थिलावजों आंजों फैनो खोथामोन साथामजों अखा जुब जुब हानानै केन्सेल जालायबाय ना किन्तु दिनै बे बाराव फैले इसोरा लाबोथारबाय प्रेज द लर्ड जानो हागौ नोंथांमोना आर'जआव बोलोगोरायै आर'ज खालामदों ना फोथायनायाव बोलोगोरायै फोथायदों बेनिखायनो जोंनि मानगोनां कनभेनर आरो इउथनि भाइस प्रेसिडेन्ट बिथाङा नोंथांनि गेजेराव फोथायनायनि बिसय एक्टिभ जानायनि बिसय बुंलांबाय एक्टिभबासो बिराद खामानियाव होयो आरोना दाख्लै आंहा सलार लन लादों लायो बे सलार लन लानायावहाय माबाफ्रा इन्जिनियारफ्रा फैनानै सलारखौ लगायलांबाय कारेन्टजों जइन खालामलांजोब्बाय एक्टिभ गैया बेसे गोबावजों जागोन फन खालामगासिनो माबा एक्टिभ जागोन मबाइलाव नायो फैसा थांगासिनो रिसार्ज जानांगासिनो सानसेयाव 40 थाखा 43 थाखा खाबु मारै सावनो हागौ नांगौ बे कारेन्टखौलाय ना फन हरगासिनो माथो एक्टिभ जाया माथो खालामहरबायनो आरो लास्टाव सोंहरबाय सार माथो एक्टिभानो जायाखिसै दे एसे नायफामबावदो र' आं नायफामदिनि होननानै नायहरबाय नायनोसै होनना बुंहरबाय अखानायैसो खावब्ला एक्टिभा माने मबाइलाव गोथां जोंफैयो माइ बिजुलि एबाव बेसो एक्टिभ जाबाय आरो दा जेब्ला एक्टिभ जाबाय खामानियाव होबाय आरो सलारा होनब्लासो ना दा 41 थाखा 43 थाखा 30 थाखा खामनाया डाउनाव फैबाय आरो सलारा खामानि होबाय नालाय दा बेबायदिनो जोंनि फोथायनाया एक्टिभ होननानै बुंनो बिथाङा एक्टिभ माने खामानियाव होनाय जों फोथायनांगौ थिग खिन्थु जों खामानियाव नांथाबनानै थानाय बायदि नांथाबनो हानांगौ मावनांगौ ना मावनाय गैयाब्ला मा होनदों नोंनि फोथायनायानो गोथैसो नों जागोन नङा होमबा बेखायनो जाय हक आङो बारा बुंनो थांला जोङो दिनै बे समाव रावखौ गुसुङै सोलोंनायनि उनाव जों लसफोर फारसे थांगोन जोङो नायबाय थाखायो माथाइनि लिरनाय एकनि टेक्सटखौ जों फरायनानै लानि माथाइ एकनि टेक्स्ट बाय बुंदों फोरबोनि मुङै फरायनि सासे सिख्ला आइथाया गोर्बोबती जागोन आरो बियो सासे फिसा हौवा सारिगोन आरो बिसोरो बिनि मुंखौ इमानुएल दोननांगोन बिनि मानिया जाबाय इसोरा जोंजों लोगोसे प्रेज द लर्ड दिनै बर'दिन नङा अब्लाबो दिनै इमानुएल माने इसोरा जोंजों लोगोसे ना दा दिनै इसोरा जोंजों लोगोसे थानायखाय जों दिनै इसोरखौ जेब्लायबो गौरब खालामनो हायो आरो इसोरखौ जों दिनै खाथियाव थाफानाय बायदि मोनो मानोना इमानुएल इसोरा जोंजों दङ जाबाय सासे मोजांथार सायख'होदों जाय बिथाङा बेमार जानानै थांदोंमोन कासिकट्रा आर'जसालियाव थांनानै लांदा मोननाय लोगो लोगो बेमारिया स्रां जादों होनना प्रेज द लर्ड बे मोनसे फोथायनायनि एक्टिभ नंगौ दा एक्टिभ फोथायनानै थांदों आङो बेयाव थानानै जानाय नंला न'आव ना मानोना न'आव आर'ज खालामनाया मावनाय दांनायखौ गोसोखांफ्लाङो ओंखायनो सेन्टाराव थांथारसां होननानै बिथाङा सेन्टाराव थांबाय ना लांगोना मोननाय लोगो लोगो बेमारियानो साफा इसोरा सोखाबाय प्रेज द लर्ड इमानुएल इसोरा जोंजों लोगोसे नामदों बेनिखायनो बे इसोरा जोंनि अन्तराव हाबनो थाखाय जेब्लायबो बियो मा खालामो दरखंआव थानानै टक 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 सौबाय थायो ना सोरबाया बे टक टक होननाय सोदोबखौ खोनानानै जुदि दरखौ खेवनानै होयोब्ला बियो हाबफैगोन ना हाबफैगोन आरो बे जोंजों थाफागोन जाफागोन लोंफागोन रायलायफागोन आंजों जेरै सासे मानसि न'आवहाय सोरबा सासे मानसिया गोनां खोथा जानानै थाङोब्ला जेब्ला न'नि दरा बन्द जायो अब्ला बियो मा खालामो
dorखौ टक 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 बुगोन आरो जुदि दरनि साइडआवहाय कलिं बेल दंब्ला बे कलिं बेलखौ थुनानै होगोन जेब्ला थुगोन कलिं बेला गाबख्रावगोन क्रिं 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 गाबगोन ना जेब्ला गाबगोन अब्ला सोर फैदों होननानै बियो दरखौ खेवनानै होगोन जेब्ला दरखौ खेवनानै होगोन अब्ला बियो थांनाय मानसिया हाबफैगोन Praise the Lord. थिग बेबायदिनो जोंनि जिबनाव बे इसोरा जेब्लायबो दरखङाव थानानै टक टक सबाय थायो बबे दरखं जोंनि गोसोनि दरखङाव जोंनि गोसोनि दरखङाव बियो थख्लायबाय थायो बे थख्लायबाय थानायखौ जुदि जों मोनदांनानै खेवनानै होयोब्ला बे आफा जिसुआ जोंनि गेजेराव हाबगोन आरो बियो थाफैगोन जोंजों लोगोसे थानानै खामानिखौ बियो मावगोन खामानिखौ मावगोन जोङो फरायब्ला मोननो हायो नुजा जानायनि दिननि बिस्पटखौ जोङो फरायब्ला मोननो हायो जों फरायनि नुजा जानाय दिननि बिस्पट फरायब्ला स्रा जायो नङा होमबा ओंखायनो फरायनि खोनासं आङो दर मोखाङाव गसंनानै सौवो सोरबा आंनि रावखौ खोनासंनानै दरखौ खेवोब्ला आङो बिनियाव हाबगोन आरो आङो बेजों आरो बियो आंजों जाफागोन आंजों जाफागोन अर्थात जिसुजों जों जाफागोन जिसुआ जोंनियाव हाबगोन जिसुआ जोंजों जाफागोन आरो जोंबो जिसुजों जाफागोन बा आंबो जिसुजों जाफागोन मानोना बेयो जोंनि दरखङाव सौबाय थायो थख्लायबाय थायो Praise the Lord. जेब्ला थख्लायबाय थागोन जों दरखौ खेवनानै होयोब्ला जों मा खालामनो हागोन बेखौ लेंहरबाय थानो हागोन खेवनानै होनो हाबाय थागोन बियो हाबफैबाय थागोन जेब्ला जों आरज खालामगोन बियो खोनासंगोन जेब्ला जों माबा मोनसे समस्या जागोन बेखौ गाबज्रिगोन बियो खोनासंगोन होनना बुंदों Praise the Lord. मानोना बाइबेला बुंदों जेब्ला मोनसे समस्या हठात नुजाबाय बे नुजानाय समाव जोङो फोरबोखौ Praise the Lord होननानै जुदि गाबज्रियोब्ला आफा इसोर होननानै जुदि गाबज्रियोब्ला बियो सेङो आरो बियो उत्तर होयो ना होबाय थाखायो 50नि 15 बाय बुंदों आरो गोब्राब दिनाव आंखौ लिङोब्ला आङो नोंखौ गहोगोन आरो नोङो आंनि महिमाखौ दिन्थिनो मोनगोन सोरनि महिमा होनदों जिसुनि महिमा इसोरनि महिमा बे महिमाखौ दिनै दिन्थिनो मोनगोन सोरनि सिगाङाव मानसिफोरनि सिगाङाव मानसिफ्रा बे महिमाखौ नुनानै मा खालामगोन फोथायगोन सोरखौ फोथायगोन इसोरखौ फोथायगोन जिसुखौ फोथायगोन मानोना नोङो हरखाब माबा मोनसे गोब्राब दिनावहाय समस्या दिनावहाय जुदि जिसुखौ गाबज्रियोब्ला ना लिङोब्ला बियो गहोगोन आरायख' खालामगोन सख'गोन आरो बे सख'नायखौ मोननानै जोङो बिनि महिमाखौ दिनै मानसिफोरनि गेजेराव नुजाहोनो हागोन Praise the Lord. मानोना दिनै बे इसोरा इमानुएल बे जिसुआ इमानुएल बेनिखायनो बाइबेला बुंदों मा बुंदों दिनै जोङो बे संसारावहाय गोबांथार गिदिर मन्दिर लुयो ना गिदिर मा खालामो गिर्जा लुयो मानो लुयो जोङो खौसेयै खुलुमनो थाखाय जोङो लुयो नंगौ जोङो दिनै जेब्ला हारसिङै आरज खालामगोन जोंनि हारसिंनि आरजआ मा जायोनो जेसेबांनाखि जानांगौ बेबायदि जानो हाया नाथाय ओंखाम संनायाव बनखौ जेसेबां जनगोन एसेबां अरा रोहो जोंगोन होननाय बायदि आरो ओंखामा थाब गुदुंनानै मोनगोन होननाय बायदि जोङो गिर्जायाव ज' फैनानै जुदि आरज खालामोब्ला बयनिबो आरजआ मा जागोन रोहो जोंनाय बायदि अर जोंनाय बायदि गोजोन गावगोन आरो थाबनो इसोरा बेखौ खोनाहैगोन आवाजआ बारा जागोन ना आरो इसोरा थाब उत्तर होगोन बेनिखायनो दिनै बे इसोरा मन्दिर न'आव थायालासेनो बे मन्दिराव फैनानै खुलुमग्राफोरनि आरजखौ बे मन्दिर न'आव खोनासंफैयो Praise the Lord. दिनै खास खोथा आरजसालिखौ जों बयबो मिथिगौ ना बयबो मिथिगौ जायफ्रा मिथियो बिसोरो होसोफैयो आरो जायफ्रा मिथियो बिसोरो हारसिं थानो फैयो इसोरनि बोर लानो फैयो ना जोङो मिथिगौ जोंनि बारग' आइजोनि आफादगिरि दानि बोसोनगिरि ना
Muslima Dormisri Surgeri. Miथिगौ दा? फैखांबायना बाव? ना? बियो जेब्ला बेमार जादोंमोन, बेमार जानाय समाव बियो सोरजों सोखा जागोन, सोरजों सोखा जाया, बिराद डाक्टार हमबाय, अजा हमबाय, किन्तु सोखा जानायखौ मोनाखै। नाथाय बियो जेब्ला खोनादों कासुत्राव आर'जसालि दंनो, प्रेयार सेन्टार दंनो, बेयाव थांनानै आर'ज खालामजायोब्ला गायो दोननाय खोनादों। ना? जेब्ला खोनादों बियो रुपुनिफ्राय बाक्सानिफ्राय बियो डाइरेक्ट फैदों कासुत्रायाव। जेब्ला लांगोना मोनदों, दानि जे गेट दङ, लहानि गेट, ना? बे गेट मोननाय, लांगोना मोननाय, बै समाव गेट गैयामोन। खिन्थु बे लांगोना मोननाय लोगो लोगो बिनि बेमारा मा जादोंनो? रेजें जादों। रेजें जादों। जेब्ला रेजें जालांबाय, आसरित मोनबाय। मा जायगाब्लाय? मा जायगाब्लाय? आसरित, ना? लांगोना मोननाय लोगो लोगो आंनि बेमारा रेजें मोनबाय, बि सानबाय। ओमफ्राय आर'ज खालामजाबाय, फास्टिं प्रग्राम ओंखारबाय, फास्टिं थाबाय, बेमारा फैजोबबाय। इसोरा सोखाबाय। प्राइज लर्ड, इसोरनि बिदि सोखादों, बे सेन्टाराव थानानै आर'ज खालामग्राफोरनि जुगिदिबो सोखा जानायखौ मोनबाय। मानोना इसोरा इमानुएल, इसोरा जोंजों लोगोसे दङ। जायहानो फोथायनायजों आर'ज खालामो, बियो सोखा जानायखौ मोननो हायो। सोखा जानायखौ मोननो हायो। ना? दा बेनिखायनो जोंनो मा नांगौ? इसोरनि मन्दिरखौबो जोंनो नांगौ। इसोरनि मन्दिराव जाहैबाय इसोरजों सायख'जानायबो थायो, इसोरजों सायख'जायैबो थायो। मानसिनि गोसोबादि लुनानै दोननायबो गिर्जा थागोन, किन्तु इसोरनि दिन्थिनाय गिर्जा न'बो थागोन। जोंनि बे कासुत्रा आर'जसालिया इसोरजों सायख'जानाय मोनसे आर'जसालि। जेब्ला नागाफ्रा हा बायनानै होफैजेनदों सेन्टारावहाय, बे समाव जेब्ला आर'ज खालामदों हा बायनायनि नामै, ओरैबायदि बिसोरनाव नुबाय गुफुर सादोरजों बे सेन्टार एरियाखौ जोख्लोबजोब्बाय। प्राइज द लर्ड। आरो मोनसे सिन ओंखारबाय, अ आरो एन, बे नाम्बारखौ दिन्थिबाय। अन इसोरादि बे जायगायाव दङ, गुफुर जोमैजों साग्लोबजोब्बाय। होमबा बे सेन्टारा इसोरनि सायख'जानाय सेन्टार। प्राइज द लर्ड। दा बेनिखायनो जोङो दिनै इसोरजों सायख'जानायखाय इसोरा जोंजों लोगोसे दङ। मानोना इसोरा इमानुएल। सेन्टाराल' नङा, जोंनि गेजेरावबो इसोरा दङ। आरो लोगोसे इसोरा जोंनि बे अन्तराव दङ। इमानुएल नामनि इसोरा जोंनि अन्तराव दङ। बेनिखायनो बाइबेला बुंदों, नों मिथियाना नोंनि बे मोदोमा दे आंनि थाग्रा मन्दिर, ना? बे नोंनि मोदोमा दे आंनि थाग्रा मन्दिर, नों बेखौ मिथिया ने होननानै बुंदों। जों फरायबाय थायो, फरायबावनि, जायहा बे मन्दिरखौ नस्थ' खालामगोन, आङो बेखौ नस्थ' खालामफिनगोन होनना बुंदों। प्राइज द लर्ड। जोङो 1 करिन्थिया बिजाबनि 3 अध्यायखौ फरायनि। 1 करिन्थियानि 3नि 16-17 बेखौ फरायनि। नोंसोरो मिथिया, नोंसोरो इसोरनि खुलुमग्रा न' आरो इसोरनि जिउआ नोंसोरनियाव थायो होननानै। सोरबा इसोरनि खुलुमग्रा न'खौ आद्रि खालामोब्ला इसोरखौ आद्रि खालामगोन। मानोना इसोरनि खुलुमग्रा न'आ गोथार, बे खुलुमग्रा न'आ नोंसोरनो होनना बुंदों। प्राइज द लर्ड। दा बेनिखायनो जोंनि बे हारि देहाया इसोरनि थाग्रा मन्दिर। इसोरा जोंनि बे गोसो अन्तराव खामियो। ओंखायनो जों बे गोसो मन्दिरखौ साफा लानांगौ। सोरबाया जुदि बे गोसोनि साफा मन्दिरखौ खालाय खालामनानै लायोब्ला, लोंग्लुंनायजों, जाग्लुंनायजों, गाज्रि बाथ्राफोरजों, मुगैनायफोरजों, हिंसा खालामनायफोरजों जुदि थायोब्ला, बे मन्दिरखौ इसोरा नस्थ' खालामनो। बियो सोरगो मोननो लागै नोरगआवसो थांनांगौ हागौ। बेनिखायनो हुसियार जानि, जोंनि गोसो मन्दिरखौ जों साफा लाखिनि। आरो जोङो इसोरनि गाहामनि थाखाय जोङो जोंनि मोदोमखौ जोङो बाहायनि, इउज खालामनि। जोङो बिनिनो 1 करिन्थिया 6नि 19-20 जों फरायबावनि। बाय मा बाथ्रा बुंदों? नङाब्ला
नोंसोरहा मोदोमानो नोंसोरनियाव थानाय आरो नोंसोर इसोरनिफ्राय मोननाय गोथार जिउनि खुलुमग्रा न' आरो नोंसोर गाव गावनि नङा होननानै नोंसोर मिथिया खोमा मा होनदों बेवहाय खेबसे फरायबावनि नङाब्ला नोंसोरनि मोदोमानो नोंसोरनियाव थानाय आरो नोंसोर इसोरनिफ्राय मोननाय गोथार जिउनि खुलुमग्रा न' आरो नोंसोर गाव गावनि नङा होननानै नोंसोर मिथिया खोमा इसोरा दि नोंसोरनाव दङ बेखौ नोंसोर मिथिया नामा गाव गावनि नङा होननानै सानदों नामा होनना बुंदों मानोना नोंसोरो दाम होनानै बायजाबाय बिनिखायनो नोंसोरो गाव गावनि मोदोमाव इसोरखौ समायो जों इसोरखौ बायदोंना बायदों इसोरखौ जों बायाखै नाथाय इसोरासो जोंखौ दाम होनानै बायदों माबायदि दाम बेसे बुरजा फैसाजों बायदों जों बयबो मिथिगौ जायफ्रा इसोरखौ खुलुमो ना जों बयबो मिथिगौ बियो मा दाम होदों गावनि बेसेन गोसा जिबनखौ बुलि बावनानै जोंनि पापनि लागै कालारि क्रुसाव बियो थै फसरनानै बियो जोंखौ मा खालामदों बायख'दों बायख'वाखै बायख'दों दा प्रेज द लर्ड बियो बेसेन गोसा दाम होनानै जोंखौ बायख'दों आरो बियो जोंजों लोगोसे दङ बियो इमानुएल दा बिनिखायनो बिनि बेसेन गोसा थैनायखौ बुलि जानायखौ जोङो दिनै मा खालामनो गोनां गोसोखांनो गोनां मानोना बाइबेला बुंदों 12 जन सोलोंसाखौ लानानै जिसु ख्रिस्टआ सानसेखालि मोनाबिलि समाव मोनसे भज खुंदों आरो बियो बुंदों मोनसे रुटिखौ लानानै बोफ्लेनानै बोर बिनानै नोंसोर बेखौ जादो बेनो आंनि मोदोम आरो खुरिनिफ्राय लानानै बुंदों नोंसोर बेखौ लोंदो बियो नोंसोरनि लागै बहु जागोन थै बहु जागोन थै बेजों गोबां सुबुंनि पापफ्रा सुस्रा जानायखौ मोननो हागोन होननानै बुंनानै बियो जाहोदों प्रेज द लर्ड बेबायदि थै होनानै गावनि मोदोमखौ होनानै बियो जोंखौ दिनै बायख'दों जोंखौ बायख'दों आरो जोङो इफिसियासखौ जों एसे नायबावनि जोङो फरायनि इफिसियासनि 1:13 जों फरायबावनि बाय बुंदों बिनियाव नोंसोरो नंगौनि बाथ्रा नोंसोरनि बासायनायनि गाहाम खोथानायखौ खोनाब्ला बिनियाव नोंसोरो फोथायब्ला बोखां जानायनि गोथार जिउजों हांखो बुजाबाय माने होनदों बोखां जानायनि हांखो बुजाबाय सिल बुजाबाय प्रेज द लर्ड सिलखौ जों बयबो मिथिगौ महर बुनायखौ बहा बुयो मोनसे अफिसाव मा थायो सिल थायो स्टाम्प थायो सोरबा अफिसारनि थागोन सोरबा माबा मोनसे मावग्रानि थागोन दायित्व गोनां इनचार्जनि बा इनचार्जनि सिल अफिसाराव अफिसारनि स्कुलाव हेडमास्टारनि प्रिन्सिपालनि बायदिसिना सिल थायो सिएमनि इएमनि सिल बे सिलखौ जाया बुजाबाय बुनानै हरजाबाय बियो मा गोरासै अफिसारा सिल बुना हरखाबाय साइन हरबाय गोरा जायोना जाया गोरा जायो दा जोंबो गोरा नंगौना नङा जों गोरा नंगौना नङा सोरगोआव थांदो सोर थांदो गोरा नंगौना नङा थाङा नामा रावबो आखाइ थिखोआ रावबो इसोरा जोंखौ सिल बुबाय जोंनो गोरा जों सोरगोआव सहैगोन मानोना बियो जोंखौ दाम होनानै बायदों आरो बे जोंजों लोगोसे दङ बियो इमानुएल होनना बुंदों दा बेनिखायनो जोङो बे समावहाय बेफोर जिसुखौ जों गोसोखांनि मानोना बियो जोंनि लागै माबायदि बियो सास्ति होजादोंमोन जों बेखौ एसे नायनानै जोङो लर्ड सापार फारसे आगान सुरलांनि जोङो जेसाया बिजाबखौ एसे नायनि जेसाया बिजाबनि
Nah, terpanoi ini pas soy purko जों फरायनि बाय माबायदि बोसोन होदों फोरबोआ ना आन्दाय बियो जोंनि आयेन बासिनायनि जुनै जखम खालामजाबाय आरो जोंनि इनाय मावनायनि जुनै बुख्रुबजाबाय जोंनि सान्थिनि लागै बियो सास्ति होजाबाय आरो बिनि मानजाफोरजों जोङो सोखाजाबाय जोङो बयबो मेनानि समान आन्दायबाय जोङो साफ्रोमबो गावनि लामाथिङै गिदिंबाय आन्थाय फोरबोआ जों बयनिबो अपराधखौ बिनि सायाव खोख्लैबाय सोरनि सायाव खोख्लैदों दिनै फोरबो जिसुनि सायाव खोख्लैदों ना जिसु ख्रिस्टनि सायाव बियो खोख्लैबाय सोरनि दायखौ जों सुबुं माहारिनि दायखौ जों सुबुं माहारिनि दायखौ दिनै जिसुनि सायाव खोख्लैबाय बियो जोंनि लागै बुख्रुबजाबाय जखम खालामजाबाय पान्जा सेला सेला बुजाबाय आरो बिनि गारायजोंनो जोङो सोखाजानायखौ मोननो हायो प्रेज द लर्ड होनब्ला बे जिसुआ माबायदि अनदों जोंखौहाय माबायदि अनदों आरो बियो जोंजों माबायदि थानो लुबैयो किन्तु ओरैनो थाया जों बरायनो रोंनांगोन जों लेंनो रोंनांगोन अब्लासो बे जिसुआ जोंजों थाफैगोन प्रेज द लर्ड दा बेनिखायनो जोङो फै बे समावहाय बावबाय नामा होननायखौ मेथाइखौ रोजाबनानै जोङो लर्ड साफार फारसे आगान सुरलांनि फोरबोआ बे बोसोरनि सायाव आशीर्बाद खालामथोंसै जोङो बावबाय नामा मेथाइखौ जों रोजाबनि बावबाय नामा Praise the Lord. Jangan masih ruti, beruti kau. Jisi itu mengenai malam ini, jangan kau kenali labai. Ada jangan semua orang sekolah ni, dia, apa di bunda macam belum kita kau.
Jiswas takut nanti berhenanai buklebai, ada silapornya henanai, dan dia henbai, dan nanti sadar beda angin madam narindang, ini kita jangan jadi biko, istilah aras kelam ni, ia jis ini madam zatem, biko jangan jadi on bukti terbanai jeng, saw deng, ada jangan bukle kanai ladang, kalau jangan kai, ini kita jangan berbini, jadi istri berabiok kaya, ada kuzai prazagan, Yesus Kristus penaisin, jadi nanti tanah kaya. Karena saya beku sana dengar dia sebenarnya semua berkenaan dengan mana yang mana nanti juga. Ini kena jangan percaya gerak. Ini berdem kau jangan zatar nagan. Ini tinggal jangan lentar nagan. Olah sebenarnya bukan dari mana hadan. Jangan sendiri jesim soalnya hadan. Ini kena jangan aras kelam ni. Yesus ni madam misalkan sih. Terbampai mah. Praise the Lord. Praise the Lord. Praise the Lord. Hallelujah. Pastor, ambaiklah. Diri orang yang dibawa. Nemu pesulah mulai bagi. Aku pesukan tu tak beku kalah nanti mulai bagi apa. Doino for the Lord. Rishya bara. Jangan jangan beku. Jangan saya fikir itu. Beku nak bicara kelam. Beku jangan jangan boleh mulai bagi apa. Apa sih boleh kelam. Profesor Yesus, jadi kasi daya seberang kasi kumaklam apa pastor. Jadi kau nak papan kumaklam Profesor Yesus. Jangan jangan beku jangan boleh mulai apa pastor. Jadi manusia cira pun dermain apa. Ini kan yang ini kita jadi standar. Yang udrai deh, ada beku jangan boleh ada. Tu bicara kan apa? Dana. Rishya apa? Beku nak bicara kelam baik nanti pasal itu baik. Jadi bahasa yang desa ketemu harus kelam dia. Amen. Praise the Lord. Praise the Lord. Praise the Lord. Jangan boy bersih di macam tadi saja. Number 56 number. Berbisnis suara. Praise the Lord. Praise the Lord. Praise the Lord. Dhanyawad. Nanti mana bang? Haleluya. Dhanyawad akan gambarnya Pak. Ada menjadi dia kurikulum ada. Nekaulah nanti lenda. Mana nabi nurai karena ini ani gebang itu kayak papar kau. Nah karena ini cakap yang kau tersakan kerik nangdang. Ini kan yang kau harus mengalami. Yesus Kristus ini kalbar pusat berkata naik.
आथिंनिफ्राय खर'निफ्राय उदैनिफ्राय गनाय थैनि थै जाथों गुबुन साफ्रोमबो पापनिफ्राय सुस्रा जाथों आरो सोरनिबा जिउआव गानो रोङि बेमार दङब्ला फोथायनायजों लोङोब्ला बे बेमारा साफा जानायखौ मोनो ओंखायनो जोङो बे रंनि थाखाय जों आरज खालामनाय बे मोनसे रं बिदै नाथाय जों आरज खालामब्ला बे जिसुनि थैनि थै जागोन जों फोथायनांगोन मानोना फोथायनायासो बोलोगोरा आरो बेजों एक्टिभ खालामनांगोन ना जों आरज खालामो Praise the Lord, praise the Lord, praise the Lord. Hallelujah, hallelujah, hallelujah. जोंनि बासायग्रा लाजार नखाबाय दिनै बेसेबां प्रभुनि खाबाय जों दिनै नोङो नियमाव दिनै बायदि आफा जों बेखौ लाबाय बेखौनो बिचार खालामनो नोंनि कालभारि क्रुसाव बोहैहोनाय प्रभु जिसु अहेबनि थै आखाइनि थै आथिंनि थै खर'नि थै जाथोंसै प्रभु जिसु Lord Jehovah नों बेखौ बिचार खालामदों नों बोर गोनां खालामदों नों साफ्रोमबो मावजानाय मोजांदों पाप्रा सुसा जाथों कालो मेर'बा सेका जाथों जोंहा बोर खालामदों जों साफ्रोमनि सायाव जों बोर होदों बासा right now by the Father. This is the message of the Lord. Amen. Praise the Lord. Praise the Lord. Praise the Lord. The Bible is the version. Oh, our Father.
ini logoसे जोङो आर'ज खालामो Praise the Lord, praise the Lord, praise the Lord. Prabhu Yesus देखायनो हागोन Hallelujah Lord Chappan ngai onai apa Prabhu nanga jengko pai apa nanga ima moel listana nanga sini jengko bisna nanga pai धन्यवाद जोङो साफ्रोमबो खुलुमबाय हामबाय आरो बेबायदिनो बिसोरो जाखांनांखां रंजा बाजा मेथाइ खनै खनै अलिभ हाजो फारसे गाखोलांदों होननानै बुंनाय गैला बेनिखायनो जोङो दिनै बे समाव बिसोरनि जे हाबाफारि लर्ड साफार बे हाबाफारिखौ